तो लोगोफोर नैबे भिडिअ'आ जाहैबाय जोंहा सनितपुरनि बाटासिपुर ओनसोलावहाय माने बिजेपिनि गिदिर मोनसे मिटिं जादोंमोन आरो बे मिटिंआव जोंहा बिटिसिनि मानगोनां चिफ प्रमद बर' सार जों लोगोसे मानगोनां उरखाव गोरा बिथांमोना माने बेवहाय फैदों आरोना। बेहाय माने जोंहा बे ओनसोलाव हादान नालाय बे हादाननि माने हानि पाट्टा एसे रानफैदों आरोना 1300 न'खरनो माने रानफैदोंमोन आरो। बे मिटिं जोबखांनानै जोंहा पेकेट लान्च रेजें जानाय आदारनि थाखाय रेजें जानाय आदार होनाय जादोंमोन बेवहाय। दा बेवहायनो माने होंगो दोंगो आरोना नै रेजें जानाय आदारनि होंगो दोंगो गोबां सेलाय बेलाय जोंबो माने सेलाय बेलाय मोननाय जाहैबाय आरोना। नायदो नोंथांमोना दसे माबायदि ओइ सारखौ देखायलाय मोनबोरजों मोनबोनायखौ देखायलाय जाखोना जाखोलै ओरैबादि स्ट्रागल खालामना मोनबोबाय आरोना एकदम माने मा बुंनो आरोना इलेक्सननि बाथ्रा नालाय एमपि एमएलए फैनायनि बाथ्रा सानसे फैदोंमोन ना गोरा लाना फैबाय जों